जाथि इउनाइट जानांगौ होनना बुंदों आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो फनिन बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन खाम्फाबो दंफायोमोन खुलुमबाय हेल' एस पि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोखौ बरायनाय थाबाय दिनैनि आपडेटआ एसे ओरैबायदि जागोन थांनाय साननैसो सिगां खय माससो सिगां एबसुआ माखासे सावरायनाय आखायाव लादोंमोन UPPL आरो BPF नि गेजेरावहाय ज' जालायनायनि बाथ्रा दा बेनि सोमोन्दै हाग्रा महिलारि सार बिथाङा मोनसे स्पष्टीकरण दिनै होदों आरो आंनि फारसे जितु आङो मोननांदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों थांनाय बावैसो मास साननैसो सिगां खाम्फा बरगयारी सार बिथाङा UPPL आव जगदान जायैनि सिगां BPF पार्टीनि मोनसे CWC सिटिं जायो उदालगुरियावहाय मिटिंनि गेजेरजों हाग्रा महिलारि सार बिथाङा जितु पार्टी चिफ हिसाबै गाव बाहाल थाफिनबाय बेनिफ्राय बिथाङा मोनसे खोथाखौ स्पष्ट होदोंमोन जे एबारावहाय डेपुटि चिफखौहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव हरनाय जागोन होननानै दा बे दिनानो लास्ट खाम्फा बरगयारी सारा एटेन्ड खालामनाय BPF पार्टीजों बेनि उनावनो बिथांनि गेजेरावहाय माबा मोनसे जानाया दा बेनि सानसे सिगां बेनि उनावबो बिथाङा खनसे बाक्सा जिल्लानि मानास चौकियावहाय दावबायफैदोंमोन जितु आं मोनसे कल अडिअ नोंथांमोननो सेराव होदोंमोन जे खाम्फा बरगयारी सारनि सोमोन्दै माखासे अडिअ नोंथांमोननो होदोंमोन बे दाबो दङ नोंथांमोना नायनो हागोन दा बेवहाय बिथांमोना खाम्फा बरगयारी सारनि नेतृत्वआवनो जानांगौ बेवहाय हितेश बसुमतारी सार खाम्फा बरगयारी सार लोगोसेनो चन्दन ब्रह्म सारमोन लोगोसेनो गोबां माने एक्स BLT वर्कार्स माखासे दंमोन आरो बेबायदिनो बाखि अन्य लिडार्सफोरबो दंमोन दा बिथांमोननि साननाया बेनो जे पार्टी चिफखौहाय बिथाङा जुदि CM जायोबा देरहानायनि उनाव BPF पार्टीया हाग्रा महिलारि सारा एज a CM थादो बेनिफ्राय पार्टी प्रेसिडेन्टशिपखौहाय माने गुबुननो होनांगौ बेबायदि आरोना दा बेबायदि अंख मिलायलायनि जाहोनाव आरो बेलाफारसेथिं खाम्फाया क्लियार जाखाबाय जे फैबाय थानाय इलेक्शनाव बिथाङा गावनि समस्तिनिफ्राय देरहागोन ना देरहाया बेबो सन्देह आरो डेपुटि चिफआथ' अलरेडि डिक्लेयार होबोबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय हरसिगोन होननानै बेनिफ्राय प्रेसिडेन्टखौबो दा हाग्रा महिलारि सारनावनो थाफिनबाय बेबायदि दा गासैखौबो नायगिदिंनानै बिथाङा हमदांना मोनदोंदां जे आंहा फैबाय थानाय समाव पार्टीयाव थानानैब्लाबो हयथ' मोजां बिबान मोननाय नंला बा देरहागोन ना देरहाया बेनिबो बिथाङा सन्देह जाबाय निश्चय बेवहाय गावनि समस्तियाव रायजो राजाफोरनि फारसे हयथ' माबा मोनसे बोराबलायनाय दङ जायनि जाहोनाव बिथांनि बेबायदि जे इलेक्शननि रिजाल्टनि आउटकामफोरा बिदि जागासिनो दं नाथाय अभारअल जोङो होननांगोन पार्टी हिसाबै थांनाय MP इलेक्शनावहाय सरकाराव गैया ना सेन्टार स्टेट जेरावथ' गैखाया अनलि काउन्सिलावसो दंखायो नालाय दा काउन्सिल हिसाबैब्लाबो जेनदोंब्लाबो मोनसे एथ' गिदिर मोनसे हिस्ट्रिक सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे दोहौ जे सोलिगासिनो दङ बेनि अनगा BPFआदि एथ' मोजां मोनसे भट मोननो हादों दिनै नायनो थाङोब्ला काउन्सिल हिसाबै जोङो बेवहाय स्पष्ट नुहुरो अलरेडि 22टा 23टा समस्तियाव बिथांमोना भट मार्जिनफोरा मोजां नाम्बारजोंहाय देरहानानै दंखायो दा बे हिसाबै सरकार फैनाया जि कन्फिडेन्स नुदों BPF पार्टीनि फारसे बिथांमोना सरकारखौ हयथ' पसिबल दङ देरहालांनायनि दा बेफोरनो जाहोना जे खाम्फा बरगयारी सार बिथाङा UPPL दोलोआव बास्लायनाय एक्चुअलि बिथाङा BJP दोलोआवसो थांनाय टारगेट खामोन दा बेबायदि हाग्रा महिलारि सार बिथाङा बुंदों दिनै नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो थांगासिनो दं दिपेन बर' सार आरो फनिन बसुमतारी सार बिथांमोना लोगोसे खाम्फा बरगयारी सारबो लोगो हमनो फैदोंमोन ज' जालायनायाव हाग्रा महिलारि बिथाङा बुंदों स्पष्टयै ज' जानायावहाय खुनु आपत्ति गैया नाथाय सावरायनायखौ बोरैहाय आवगायगोन नैबेनि फारसे बिथाङा नेना दंमोन दा बे जास्लाबैनि सिगांनो खाम्फायासो गाव दोलखौनो माने सोलायनानै जइन जाहैबाय गुबुनाव दा बेबायदि दा बेखौ फोरमायदों हाग्रामा सारा नोंथांमोना नायलांदो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बर' जाथि इउनाइट जानांगौ होनना बुंदों आं बुंबाय आंनिसिम दिपेन बर' आरो फनिन
बसुमतारी एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया आंनाव फैदोंमोन खाम्फाबो दंफायोमोन रायलायनाया जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफ गोरोबनांगौ बेखौ लानानै रायलायबाय थादों खाम्फाबो दंमोन दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट करेन बसुमतारी आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आंखौ लोगो हमफैदों डिसिसना जाहैबाय हाग्रामा महिलारिजों प्रमद बर'जों मोनसे टेबोलाव जिरायबानो समाधान जासिगोन जोबसिगोन समस्याया जोंनि गेजेराव जा बुर बुजावजि दं ओमफ्राय आंनाव कनसेन्ट लाफैदों नालाय आं बुंबाय आंहा जेबो आपत्ति गैया आंनो फ्रि आं रायलायगोन होननानै खोन्थाहरदों दिपेन बर' दं करेन बसुमतारी दं खाम्फा दं आंनाव फैदों जे नों जिरायगोन ना जिराया प्रमद बर'जों रायलायगोन ना रायलाया होननानै आंथ' रायलायो मानो रायलाया जानो जोंनि गेजेराव ज' जानो आंहा जेबो आपत्ति गैयालै दे माला रायलायनो खोन्थाबानो जाबाय बिसोर होनना बुंदों आंखौ रायलायनो होनो ना मानो गावसो खारबाय जोब्बाय गावहासो खारलांजोबबाय मा जाखो बेयो मा ज' जानाय जाखो बेयो दा बेखौ ज' जानाय होनो गावसो मानो खारखो मानो खारनांगौ बेलाय दिनैसिमबो जायाखै बेवहायनो दङ बेवहायनो थाबथानानै दं दिनैसिमबो बे रायलायनाया जायाखै बे खारामब्ला आं खोन्थायामोन खिन्थु अपेन खालामबाय आं दिनै जाबायथ' क्लियार दा जोंना बेनो खिन्थु आं स्पस्ट बुंबाय गभर्नमेन्टआ जों दागोनलै गभर्नमेन्टआ जों दागोन गभर्नमेन्टखौ आरो जों खामानि मावगोन गोबां खामानि मावनांगौ दं जों मावलांगोन कमिटमेन्ट होनाय दङ रायजोफोरनो आरो बिटिसिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजानाया जोंनि थांखि बे हिसाबै जों खामानि मावलांगोन रावबो जेबो खालामनो हाया रावखौबो दागि रावखौबो गिना जों दङ आं दङ सोरलाय मा खालामबाय नों जोंबो आन्दलनखारिसो जोंबो आन्दलन खालामनानै फैनायसै आंबो सोरनिबा सिङाव थानानै खामानि मावग्रा मानसि नङा जों दे गथ'थ' गोरा जा सरकारा फैगासिनो दं दे थेंक इउ गोजोन्थों